Hello friends, welcome back to my blog. गिबियाव नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना बोरै दं आसा खालामो मोजां दं होननानै आंबो मोजां दं लोगोफोर दायो आङो लांहिनाव थांनो नागिरदों मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोननो फारि फारि देखायलांसै आरोना लोगोफोर नै जोंना माइ बखनायानो दाबो जोबा फोराननायानो आरो दिनै बरनलायबाय आरोना सान्दुङाबो गैया मोजां दुङाखै क्लियार गैयानो सान्दुङानो नै दिनै बरनबाय आरो फाल्टासे जोबनो थाङा माला सौनो मोनगोनथाय लोगोफोर मिन्थिया आरोना मा बुंनो आइजों आंजों थांगोन आरो एक्चुअलि नै लोगोफोर गारिया बिराद मैला जाबाय नालाय बेखौ सुनो थांनोसै आरो आङो लांहिनाव लांहिनाव सुनो थांसै गारिया मैला जानानै दङ गुजुनाया दाबो मोजां जायाखै आरो दाखालि बाथौ मिटिं जादोंमोन नालाय दिफुआव बेयाव थांनायाव माने गोजांबाय नालाय दै गुसु मोनलोंबाय बेनिखायनो गगाया दाबो मोजां जायाखै आरो गुजुगासिनो दं मुलि जाबाबो खाथियाखै आरो न'आव थांदोंमोन एक्चुअलि मैया आरो न'आव थांनायाव नै भारा थांदोंमोन आरो एकदम मैला जाबोनानै फैबाय गारिया बेखौ सुनो थांसै लोगोफोर नायबाय थादो आंनि ब्लगखौ जोबजासिम लोगोफोर गारियाव गाखोबाय नै स्टार्ट खालामबाय दायो थांनोसै आइजों जों थांगोन आरो ब्रेक खालामबाय टेन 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 खोनासै जोबथाय केमेरामेन गैया नालाय डिस्टार्ब जायो लोगोफोर दिनैसो फार्स्ट ब्लग लाबाय आरोना गारि सालायनायाव लोगोफोर आङो ब्लग लाबाय आंनि थांनायखौ देखायसै नोंथांमोननो दा लोगो मोनलायसै लोगोफोर लांहिनाव मोनबाथाय ना मा होनो लोगोफोर लांहिनाव मोनफैबाय कार सुनाय टाइमाव आरो जायगायाव मोनफैबाय दायो सोबाय फुरा मैला जानानै दंजोबो नै वास खालामनांसिगोन साफा माराम जानाय दायो बिखम होनो नागिरदों गारिखौ सिङाव बिखम जों वास खालामग्रोनोसै आरो न'आव गसले रे सब सासुन बमी सुनी भारा गले नहीं पाओ जाए ओ भारा जो खाली गसले आवगायनि लुक्सा नहीं बेदे आवगायथिंनिया खम बेखौ मारिखांबाय आरोना लोगोफोर गारि सिंनिखौ दायो दैजों सुनोसै आरो जोंखौ मारिजोब्बाय दायो
लोगोफोर लाङिनिफ्राय मोनफैबाय गारि सुनानै फैबाय आरोना न'आव दंफैयो दा ओंखाम जागासिनो दंमोन आङो बेयावनो फिसा सर्ट लालायबाय आरोना ओंखाम जानायखौ ओंखामाबो नै गोजा जेबो गैया बेनिखायनो आं लायाखैमोन दा एसे फिसासा न'आव सफैनायनि पार्ट देखायनांगोन नालाय बेनिखायनो आं बेखौ लाबाय आरो ससे ओंखाम जानायखौ नै जेबो गैया खालि गोरान बे बान्दा कबि एवनायमोन बेयाव फुख्रियाव मिरामिस जाखांबाय दायो आखाइ सुनोसै आखाइ सुनानै आरो माइ हबावनांगौसो लोगोफोर माइ हनानै दुगैनोसै मोनानि सर्ट लालायबाय जाहा दुगैखांनानै दं आरो जिरायनानै नै दान्थिया दं जोंहा दान्थिया जानानै दं न' सिङावनो न' जोंना न'आनो बेबायदिनो दांदां बांदां बेबायदिनो लेथ्रा ना माइखौबो थिखांबाय नालाय लेथ्रा जाबाय बेनिखायनो जोनायखाय बाबुखौ बामनो हानाय नङा नालाय जोगोन नालाय बेखायनो आं दुगैनानै थाबाय आरोना बामनोसै ओमफ्राय गस्ला गाननोसै स' लोगोफोर बिसिमनो जाबाय आंनि ब्लगा बिसिमावनो दिनसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोननोसै बाय बाय